गेलेखांबाय बे सेकेन्ड पजिशनाव मोननो हादों आरो दा आइ लिगआव गेलेनायनि मोनसे खाबु दङ दा बेनि थाखायनो बेखौ लानानै जोंहा मोनसे मोजां मोनसे सिमां दङ जे बर'फोरनि मोनसे आलादायै बेबायदि फुटबल क्लाब खुलिनानै जाहाथे जोंबो नेसनेल आरो बे इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे खाबु मोनो गेलेनो थाखाय बे खाबुखौ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादों बड'फा एफसिनि गेजेरजों दा नैबे आन्डार 13 आव जायफोर गेलेबाय थायो दा गेलेबाय दङ बिनिफ्रायनो सेलेक्ट जागोन जिल्ला लेभेलनिफ्राय आरो बियो मेरुआव जायफोर गेलेहैगोन बिनिफ्रायनो सायख'नाय जायो दा बिनि थाखायनो गुबुन एफसिफोरनिख्रुइ जों जुदि नायोब्ला बे स्टेट लेभेलनि मोनसे एफसि बायदि जानानै दङ आरो मानो होनबा जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बेवहाय बड'फा एफसिआव जे गेलेगिरि बिथांमोनखौ रेजिस्टार खालामनाय जादों दा बिनि थाखायनो बे बड'फा एफसिआ नट अनलि मोनसे डिस्ट्रिक्टनि कनफाइन जायाखै दा बियो गासैबो जिहेतु मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नायबाय थादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बे एफसिखौ दानाय जादों दा बिनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेहाय रेजिस्टार जानानै दं गेलेगिरि बिथांमोना दा बेयो मोनसे स्टेट लेभेल एफसि जों बुंनो हायो आरो